खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं आगस्टआव 11,000 टेट फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होगोन। बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया चिराङाव दैबानानि खौरां लाफैदों। प्रमद बर'आ दैबानानि अलखदाव मोजां राहा लानो बिटिसि खुंथायखौ खावलायदों। दालाइ लामाया गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनो लाइजाम लिरहरदों। गोदानै सायख'जानाय रायजो सभानि सोद्रोमाफ्रा 22 जुलाइ खालि समायखिरा लागोन। खौरांगिरि राजीब शर्माखौ एरेस्ट खालामनानै धुबुरीनि एसपि आरो डिएफअआ अलखदाव। दानिया आबुं रादाब। आसामाव टेट उथ्रिनानै थाखानाय बिजाथिफोरनि थाखाय मोजां खौरां। टेट उथ्रिनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ होनांगौनि थाखाय सावरायगासिनो थानाय समावनो सोरखारा टेट फोरोंगिरि थिसननो थांखि लादों होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि फोसावदों। सोलोंथाइ मन्थ्रिया गलाघाटआव कर'ना भाइरासनि आथिखालनि थासारि खौरां लाहैनाय समाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुंदों दि फैगौ आगस्त दाननि गेजेरावनो सा 11,000 टेट फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होगोन। मख'नो गोनांदि आथिखालनि थासारिखौ नायनानै टेट उथ्रिसारनाय सोद्रोमाफोरा देग्लाय थिसनथाइ मोननाय नङा होननानै रायजोनि माखासे खौरां बिजोंफोराव सावरायगासिनो थानाय जादोंमोनब्लाबो आगस्त दानावनो 11,000 टेट फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया फोसावनाया रायजोनि गासैबो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ रंजाखां होदों। बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सिद्धार्थ सिंहआ चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव दैबानाजों लोमसावजानाय ओनसोलाव थानांनानै थासारि बागै खौरां लाफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला वाटार रिसार्च बिफाननि एक्जिकिउटिभ इन्जिनियारजों लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिजनी आरो सिडनी सार्कलनि सिङाव गुबुन गुबुन ओनसोलाव थानांनानै दै बानानि खौरां लाफैना आरो बानाजों खहा जानायफोरखौ नायथिंफैदों। चिरां जिल्लानि गुबुन गुबुन जायगानि दैबाना, हा खुरखानाय, लामा फाहामफिननाय आरो बोस्रांनायफोरखौ नायथिंना आरो खौरां लानानैनो शुक्रबारखालि सानसे समखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बारहरदों। बबेखानि दैबानाजों हा खुरखानाय, सोरखारि आरो निजायारि सम्पथिफोर खहा जानायजों लोगोसे सुबुंनि जिउ रैखा खालामनायनि थाखाय गोख्रैनो टेम्परारि राहा लानो थाखायबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिल्ला बेंगिरिखौ बिथोन होदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गिख्रंथाव दैबानानि अलखदनि समाव रैखाथिनि थाखाय गोख्रों राहा लानो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बिटिसि खुंथायखौ खावलायदों। क'क्राझार जिल्लानि सिंग्लिमारि गामियाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव प्रमद बर'आ आथिखालाव सोलिगासिनो थानाय दैबानानि अलखदाव गोख्रों राहा लानायजों लोगोसे रैखाथि बादायाव थानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां रेशन जागायनो थाखायबो बिटिसि खुंथायखौ दाबि खालामदों। प्रमद बर'आ बुंदों दि कर'ना भाइरासनि थाखाय बिटिसि बिसायख'थिखौ थि समाव खुंफुंनो हायाखैब्लाबो बे समाव सरासनस्रा रायजोफोरा सोलायनायखौ लुबैदों आरो मोजां खुंथायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ नागिरदों। बबेखानि बै समाव बिपिएफ सोरखारा मोजां खामानि मावनायमोनब्ला रायजोफोरा बिपिएफखौनो नागिरगौमोन आरो 17 बोसोराव बिपिएफआ जब कार्डनि 515 कौटि रांनि गेजेराव खम बिबांनिल' खामानि मावफुंदों आरो बिसोरो खामानि मावालासिनो रां दिहुनना जाबोदों होननानैबो अजद होनायजों लोगोसे बे जाख्ल'नायनि सायाव सोरखारा नायबिजिरनानै दायगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होननानैबो दाबि दैखांदों प्रमद बर'आ। ओरैहाय सरलपारायाव जानाय जाथायजों इउपिपिएल दोलोआ जेबो लोब्बा गैया आरो आयेन बायदि गावसोरनि खामानि मावगोन होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। कर'ना भाइरासनि अलखदनि गेजेरावनो आसामाव जानाय गिख्रंथाव दैबानाखौ लानानै दुखु मोननाय फोरमायहरदों बुद्धिस्ट धोरोमगुरु दालाइ लामाया।
धोरोमगुरु दालाइ लामाया गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनो गांसे लाइजाम लिरहरनानै आसामनि गिख्रंथाव दैबानायाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै मदद खालामनायनि थाखाय सोरखारखौ साबायखर बावहरदों आरो गोबांसा सुबुंनि जिउ गोमानायजों लोगोसे सरासनस्रा रायजोफोरनि न' बां धोन सम्पदि खहा जानायनि थाखाय गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हादर नाङै मोन 21 रायजोआव गोदानै सायख'जानाय सा 61 रायजो सभानि सोद्रोमाफोरा फैगौ 22 जुलाइखालि समायखिरा लासिगोन। संसदनि चेम्बाराव बानजायनो गोनां मेहेरगोनां हाबाफारियाव गोदानै सायख'जानाय रायजो सभानि सोद्रोमाफोरखौ रायजो सभानि मासिगिरि बेंकाया नायडुआ समायखिरा लाहोगोन। मख'नो गोनांदि समायखिरा लानो गोनां सा 61 एमपिफोरनि गेजेराव आसामनि 3 सोद्रोमा दं। बै 3 सोद्रोमाफोरानो जादों बिजेपिनि भुबनेश्वर कलिता, बिपिएफनि बिश्वजित दैमारी आरो हेंथा दोलोनिफ्राय फैनाय आसामनि गागि खौरांगिरि अजित कुमार भुया। मख'नो गोनांदि गोदानै सायख'जानाय सा 61 रायजो सभानि सोद्रोमाफोरनि गेजेराव सा 42 सोद्रोमाफोरानो हेंथा बिजाथि गैयाजासे देरहालांनाय। ओरैहाय सा 61 सोद्रोमाफोरनि गेजेराव सा 12 सोद्रोमाफोराल' रायजो सभायाव आरोबाव गुबुन मोनसे समनि थाखाय सायख'जाफिननाय। नाथाय सा 43 सोद्रोमाफोरानो गिबि खेबनि थाखाय रायजो सभायाव सायख'जानाय सोद्रोमाफोर होननानै मिथिनो मोननाय जादों। धुबुरी गौरीपुरनि खौरांगिरि राजीव शर्माखौ हराव दुथांफोर बायदि एरेस्ट खालामनानै अलखदाव गोग्लैबाय धुबुरीनि एसपि जुबराज सिंह आरो डिएफअ बिश्वजित रायमोना। खौरांगिरिफोरखौ एरेस्ट खालामनानै धुबुरीनि एसपि आरो डिएफअ मोना सानैबो ट्रेन्सफार खालामजाबाय। मख'नो गोनांदि धुबुरी जिल्लायाव सुरां मोसौ फालांगि खालामनायजों धुबुरीनि एसपि जुबराज सिंह आरो आयेन बेरेखा दंफां फालांगि खालामनायाव डिएफअ बिश्वजित रायमोना लोब्बा दं होननानै खौरांगिरि राजीव शर्माया फोसावदोंमोन। ओरैहाय बे खौरांखौ फोसावनायनि उनावनो धुबुरी पुलिसा निजायै एफआइआर होनानै केस रेजिस्टार खालामो आरो खौरांगिरि राजीव शर्माखौ हर गेजेराव हमनानै लायो। बै जाथायनि हेंथायै आफादगिरि रनजित दासनि दैदेननायाव आसाम बिजेपिआ गिबि मन्थ्रि आरो डिजिपिनो गोसोखांलाइ गथायनानै धुबुरीनि एसपि आरो डिएफअनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि दैखाङो। बेनि उनावनो गिबि मन्थ्रिया धुबुरी एसपि आरो डिएफअखौ गुबुन जायगायाव ट्रेन्सफार खालामहरो आरो बिसोर सानैनि हेंथायै नायबिजिरनो थाखाय सिआइडि आरो भिजिलेन्सनो बिबान होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।